बेसेबां सम आरो लोगो हमालासिनो थाबावनो? बेबी, मोनसे बाथ्रा सोंनि दे, हामा मोनगोन नामा? बेबी, नों मा गानगासिनो दङ? दे ना, मोनसे पिक हरना, हामा मोननाङा प्लिज। मोनसे पिक हरना। आंबो हरगोन, दे हरना प्लिज। फुल पिक हर दे, सेल्फि नङा। आं नोंखौ फुल पिकआवसो नायनो लुबैदों आं। फुल पिक नांगौ नोंनो, फुल पिक नांगौ। आसोलालाय माबोरै सफायखो बेयावलाय? 2 घन्टानिफ्राय आं नोंखौ फन खालामगासिनो, नों आंनि फनखौ रिसिभ खालामाखै नुनाबो। वेटिं नुनाबो नों आंनि फनखौ रिसिभ खालामाखै। आंखौ नोङो सैमा मोसौ बायसा खालामगासिनो। मा सानदों नों आंखौ? मा सानदों नों आंखौ? नों सिख्लाफोरजों रायलायबाय थागोन, आं नोंखौ सहायना थाबाय थागोन। आंखौ मिथिया सानदोंमोन नामा नोङो? आंखौ मिथिया सानदोंमोन? आंनि फन फैदों होनना मिथिनानैबो नों खेबसेबो फनखौ आंनिखौ रिसिभ खालामासै। दाथ' फनखौनो नाङिसो खालामना दोनबाय नोङो। आंनि फनखौ ब्लक मारिना दोनबाय नोङो। दहायनिफ्रायनो आं फन खालामगासिनो, फना नाङाखै। नांलाबा नांला होनखानो हाया नामा? इदि मानसिखौ इमान खस्थ' होनानै दोनबाय नामा? है मा एसे बखि नोंलाय? सोरजों रायलायदोंमोन? बुंनाय नोङो सोरजों रायलायदोंमोन? लाजिया नोङो? गार्लफ्रेन्ड थाखानानै मालाय सिख्लाजों रायलायनो लाजिया नोङो? 2 घन्टानिफ्राय मालाय सिख्लाजों रायलायनो? आं माबा सिख्लाजों रायलायदोंमोन नामा? आरो लोगोजोंसो रायलायदों आङो। लोगोजोंसो रायलायदों। लोगोजों रायलायनो मोना नामा? 2 घन्टा 3 घन्टा नोंजोंल'सो रायलायनांगौ नामा? खालि खन्देल' खालामबाय थायो साला, खन्देल' खालामबाय थायो, साख्ल' खालामबाय थायो साला। भालि मालाय सिख्लाजों रायलायनाय, मारा सिख्लाजों रायलायनाय, थामफ्लिफ्लिनि। रायलायाखै नोङो? रायलायाखै? सोर सिख्लाजों रायलायनाय? नोंहा सोर सेंग्रा दङ एफा गोबाव रायलायनो? सोर सेंग्रा लोगोजों नोङो एफा गोबाव रायलायनाय? आंखौ खारगौमोन सानदों नामा? खारग'आ नोङो, दिनै खारग'आ नोङो, खोन्थासो दानो। सोर सिख्लाजों रायलायनाय नोङो? सोर सिख्लानाव पिक बिहरनाय नोङो? खर' जाग्रासोलै नोङो, खायसेनो नोंखौ गोसथोनायनिफ्राय ना खान्थि गैया जादों। खालि नांलायनाय खन्देल' नोङा, एख' अननोथ' रोंखायाबो। गोसथोनाय मा होनो नों मायबा बुजियो नामा? मायबा बुजियो? नों जेबो रोङा, नोङो नांलायनोल' रोंगौ, रांखिनि बुगाव। थांनिफ्राय नों आंखौ थांनोसो होदों? आंखौ अना होनदों नोङो? आंखौ अना होनदों? आं नोंनि थाखाय मा सेक्रिफाइस खालामखो? आंखौ अना होनदों? साला फाललुग्रा, नों आं थानायावनो मालाय सिख्लाजों रायलायदों, पिक बिहरदों, इबो फुल बावसो। फुल पिकसो नांबावगौ बिनो? इसिं नायहर। आं माया बुंगासिनो दं दा नोंखौ? दा मानो मोखां खिन्थिनो हायाखै नोङो? मानो एरसोदों नोङो? अबाव एरसोदों आंलाय? अबाव एरसोदों? नोंनि गाख्रबनायखौ खोनासंबाय थानांगौ नामा आं? नों दि आंखौ फोथाय खेबस खालामगोन आं सानाखैमोन। आं थानायावनो जि मालाय सिख्लाफोरजों रायलायबाय थायो आं मिथियामोन? इदि सानाखैमोन आं नोंखौ। पापि साला, हिनजाव फाग्ला, आंखौ हानायखाय गोदान मान नागिरलायबाय नों, हा? मानखांनाय थास' बायजा मानगासिनो नोंनि देहाया, हा? सिख्ला गोदान सिख्ला मोजां नुबानो नोंनि थास' बायजा सोलेर माननाया नोंखौ आङो। नों पाप नांगौ नोङो, आंखौ फोथाय खेबस खालामनाया। पापि साला नोङो, पापि, पाप नांगौ नोङो। नोंखौ जमरा जाया, नै नोंखौ नेगासिनोसो। जमराजों नोङो टावायाव गोथां टाइमाव जागोन नोङो। नोंखौ जमरा जाया, बुलडोजार सालायगोन नोंनि देहानि सायाव। जमरा जाया, मिथिखा। खालि नों आंखौ सावहोनो फैदो, साइस बाइस गैयायाव दललायलाय, मोखां सोलेर देहा समानियाव लुद्रुं इयाव आंखौ नोङो इदि होननो फैदो। आंनि रुमाव फैना नों आंखौ लेबेल देखानो फैदो, दललाय साला, थामफ्लि साला। साला बुगाव साइसथ' गैखायानो, गुनबो गैखाया जेबो। नांलायनायल', खुगायाल' टेव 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 टेव। सहायनो हाला आं नों बायसा सिख्लाखौ, नांला आंनो नोंखौ। दिनैनो ब्रेकआप खालामखाबाय आङो। नै दललाय साला थामफ्लि, थां ओंखारलां इनिफ्राय, ओंखारलां। आंखौ ओंखारलां होनदों नोङो? आंखौ? मालाय सिख्लानि थाखाय नों आंखौ गारनो नागिरदों? नोंखौबो गारखाया आङो, नायनो नारखागोन आं। ब्रेकआप होगोन नों आंखौ, नायनि देनाय। नों आं गोसो गैयालासेनो माबायसा ब्रेकआप होयो नों आंखौ? ओंखारलां होनदों रे, ओंखारलां, दानो ओंखारलां। नों आंनि एक्स गार्लफ्रेन्डसो जाबाय दिनैनिफ्राय। खालामगोन आं दिनै। जेबो गैला जों सानैनि गेजेराव, ब्रेकआप जाबाय, ब्रेकआप। दिनै आं नोंखौ गारनायनि नामाव पार्टि खालामगोन आं, पार्टि, ब्रेकआप पार्टि। जि जाबाय, दिनैनिफ्राय आंखौ बावगारनो नाजादों। आरो ओरैनोबाबो आं बायसा हेन्डसाम सेंग्राजों नों बायसा सिख्लाखौ समायखायाबो। मा? नोंसो आंखौ बेबायसा बुंदोंलै, र'लै अबावलै? नों आंखौ गारा दिनै, नोंखौ गारा। नों आंखौ बिदि बुंदों, र' नाय नों आंखौ। आदै, एंगार। खारग'आ नों दिनै आंदो, नोंखौ गोन्ना सेक्टाना बुथारगोन आं दिनैनो, नों खारग'आ। खारग'आ दिनै, खारग'खाया नोङो आंजों। दिनैनो जमरा जानायाव हरनोसै आङो, नोंखौ जमरा जाया।